दिनै आसाम गभर्नमेन्टआ आसामनि मोन 37 जिल्लायाव जोंनि गोदानै जायफोर आसामनि नोगोरारि हिसाबै रेशन कार्ड बिथांमोनहा मोनबाय बे रेशन कार्डखौ जोंनि गोदानै दाजानाय समष्टि एमएलए समष्टि हिसाबै दाब दाब जायगायाव राननायनि हाबाफारिखौ लानाय जादों। 37टा एमएलए समष्टि हिसाबै जोंहा 2 नम्बर दतमा एमएलए समष्टियाव जेसेबांखिनि गोदानै रेशन कार्ड जायफोर बिथांमोनहा मोनबाय बे बिथांमोनखौ दिनैनि गावनि हाइस्कुलनि गेवलां फोथाराव जोंनिनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि बिथोन बादियै फुड एन्ड सिविल साप्लाइ डिपार्टमेन्ट आरो जिल्ला बेंगिरिनि माखासे जोंनि सरकारि बिथांमोनहा माने बिखया बिथांमोनहा लोगो दांनानै हाबाफारिखौ बिथांमोनहा लादों आरो बेवहायनो दिनै जोङो माखासे जोंनि मोनफ्रोमबो बिसि ओनसोलनिफ्राय सायख'जानाय जायफोर बिथांमोनहा रेशन कार्ड हल्डार गोदानै जायफ्रा जाबाय बिथांमोननो जोङो बेखेवनाय फोरबोनि मोनसे रेशन कार्ड बिलाइखौ राननायनि हाबाफारिखौ बेवहाय खालामबाय। बेयाव दिनै गाहाय आलासि महरै बिथांमोनहा जिहेतु आंखौ हांख्रायहरदों आंनि आखाइजों दिनै आङो 2 मानसिनो मोनसे सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसन हिसाबै जोंनि रेशन कार्ड मोनग्रा आइजो बिब' बिनानावफोरनो राननाय जाबाय। आंजों लोगोसे जिहेतु जोंहा समष्टिनि इएम बिथां बिटिसिनिनो जोंनि उकिल मुसाहारि बिथाङाबो दं। बिथाङाबो 2 रेशन कार्ड मोनग्रा जोंनि बिब' बिनानावफोरनो रानदों। बिडिअ जोंहा 2 दङ, दतमानि बिडिअ, कसुगावनि बिडिअ बिथांमोनहाबो रानबाय आरो लोगोसे जोंनि गसाइगाव महकुमानिनो सासे एजुकेटिभ मेजिस्ट्रेट उकिल दास होननाय बिथाङाबो रानबाय आरो लोगोसे बेवहाय गांफा मुसाहारिबो बिथांमोननो रानदों। बाखि जेसेबां जायफोरखौ रेशन कार्ड हिसाबै रेशन कार्ड गोदानै मोननायनि मुङाव जाय बिथांमोनखौ सायख'बाय बिथांमोनखौ सरकारि भाबै बिथांमोनहा रानलांबाय थासिगोन। आं आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होगोन जे जोंनि गोबांथार न'खरफ्रा दिनैहाय सिगांनि माखासे रेशन कार्ड सार्भे खालामनायाव बे रेशन कार्डखौ मोननो हायाखैमोन आरो गोदानै बेखौनो फिलआप खालामनायनि थाखाय भारतीय मा होनो बेखौ खाद्य सुरक्षा आयेननि आन्दाराव भारत सरकारा जे आयेन दङ जेखौ खालामदों साफ्रोमबो नोगोरारिफ्रा जाहाथे आदार मोनजायो बेनिनो आदार रैखाथि आयेननि दहाय लानानै आसाम गभर्नमेन्टआ एबार मोनफ्रोमबो समष्टियाव गासै माने 10,000निबो बारा बेबायदि रेशन कार्ड गोदानै होनायनि थाखाय जे हाबाफारि लादों बेनि गेजेरजों जोंनि गोबां आद्रा थालांनाय गोरिब न'खरफ्रा रेशन कार्डखौ मोननो हासिगोन। बे मोनसे गिदिर जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा। गोरिब न'खरफ्रा दिनै ओंखाम मोनजानाय बा जाग्रा आदार मोनजानायनि राहाखौ जों मोनबाय आरो दिनै मोनसे गोजोनथावसिन बाथ्राया आरोबाव बेनो जे आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा दिनै फोसावबाय जे लखिमपुराव बिथाङा आनुষ্ঠাनिक भाबै फर्मेलि रेशन कार्ड राननायनि गेजेरजों जे फोसावदों जे बे रेशन कार्डआ खालि आदार मोनजानायनि रेशन कार्डल' नङा बेजों लोगोसेयैनो जायफ्रा बेमार आजार ट्रिटमेन्टनि थाखाय हस्पिटालफ्राव थाङो बे गरिब मानसिफ्रा बा रेशन कार्ड हल्डार बिथांमोनहा 5 लाख थाखासिमहालागै माने आसामनि मुख्यमन्त्रि आयुष्मान कार्ड हिसाबै बेबहार खालामनो हागोन आरो भारत सरकारनि माने मा होनो बेखौ प्रधानमन्त्रि आयुष्मान कार्ड हिसाबै बाहायनो हासिगोन। एडमिसनाव बिथांमोनहा बे रेशन कार्डखौ देखायनानै गावनि सिनायथिखौ गावनि माने परिचयखौ बिथांमोनहा होनो हागोन आरो रेशन कार्डजोंनो जोंहा दिनै जायफोर अरुणोदय आसनिनि थाखाय एप्लाइ खालामदों बिथांमोनहा बेवहाय जोङो बे रेशन कार्डजों एप्लाइ खालामनो हानाय बिदि बेबस्थाखौ खालामनो हागोन होननानै फोसावबाय। बे जोंनि थाखाय मोनसे रेशन कार्डल' नङा साफ्रोमबो नागरिकफोरनि थाखाय थांनानै थानायनि जिबननि मोनसे माने सुरक्षा कार्ड मोनसे ग्यारेन्टि कार्ड हिसाबै जोङो बेखौ बुंनो हायो। बेनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होनांगोन जे आसामनि नोगोरारिफोरनि थाखाय इसेबां मोजां जे मोनसे आसनि लाबाय मानसिफ्रा थांनानै थानो थाखाय जाग्रा आदारखौ माने जोङो नांथारगोन। गोबां राष्ट्रआव दिनै जाग्रा आदार मोनजायैनि थाखाय गोबां माने मानसिफ्रा उखैनानै रसा नांनानै थैनो गोनां जायो। भारत सरकारा दिनै साफ्रोमबो नोगोरारिफ्रा जाहाथे कोनो मानसिया उखैनानै रसा नांनानै थैनो गोनां जाया उखैनानै जाहाथे बिथांमोननि देहा नोरजिया जानो गोनां जाया न'खर साफ्रोमबो जाहाथे उदै बुंजासे जाग्रा आदारखौ मोनजानो हायो बिनिनो मोनसे आयेन पास खालामनानै न'खर दिनैहाय जाग्रा आदार रानना होनायनि बेबस्था खालामदों आरो बे आदार रानना होनाय बेनिनो आयेननि दहाय लानानै दिनै जे रेशन कार्ड रानदों बेनि थाखायनो जोंनि नोगोरारिफ्रा रेशन कार्डखौ मोननो हादों। आङो बेनि थाखाय आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होगोन।